खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 22थि गायसनथाय सान फालिनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय खुंगा नैथि अल आसाम बिखि आलसारि आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी मेमोरियल सकबर्ड टुर्नामेन्ट बादायलायनाया 15 मे अक्ट'आव जोबलांबाय आरो NRC सोदांनाय हाबाफारिनि सायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलियाव सावराय जथुम खुंफुंदों दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार सहरनि सान्दामारियाव थानाय बड'फा हारिमुआरि न'यंआव खुंफुंनाय दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि गायसनथाय साना बुधबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय 15 आरो 16 अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि गायसनथाय साननि गिबि साननि हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सर्वेश्वर बसुमतारीनि मासि सामलायनाय बाथौ धोरोमनि सायाव गेवलां सावरायमा खुंफुंनाय जायो आरो बेलासियाव बाथौ आरज लोगोसे मोनाबिलियाव मोनसे थान्दै मेलबो खुंफुंनाय जायो थान्दै मेलनि हाबाफारियाव गुबुन गुबुन थांखि नाजावना लानायजों लोगोसे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बाथौ थानसालि लुफुंनो थांखि दैखांनाय जायो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बाथौ थानसालि गायसननाय जाथोंसै बे मोनथाम बिथांखिखौ जोङो लानो हाबाय नोंथांमोननि हेफाजाब आरो मददजों जोबथा साननि हाबाफारियाव फुंबिलियाव आरज मेथाइ रोजाबनाय फिरफिला बिरहोनाय गोथै सि बावनाय हारिमुआरि हानजा सुनाय आरो सानजौफुआव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जर'खा आलासि महरै बाहागो लायो बारग' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्मआ फिरफिलाखौ मान होनो थाखाय बयखौबो खावलायखाबाय जोङो सिखौ मान होनानै गोजौ आसनाव दोनो आरो बेखायनो रुंसारि जालांनाय बे सुबुंनि जों सिखौ मान होनानै बे आसनखौ जों फज'नानै আমি জানার পর একটা ফাটল
गेवलां बेखेवगिरि एबा फरायनाय बिबुंथि लाखिनाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि डेपुटेसिन बिथां काफा बरगयारी बर'आबो एग्जामनि गोबां फरायनानै गोसारनानै दं जेखियानो जाया मानो बयबो मिथिगौ धर्मखौ गाव गावनि आत्मबिश्वास बेखौ बे सायाव निर्भर खालामनानै धर्मखौ लायो जिखि धर्मआव थायामानो जोंनाव फोथायनाय दं गैयामोन माने मेस होननानै बुंजाया माने कसारि होननानै बुंजायामोन माने बर' होननानै जों मिथिगौ गुबुन गुबुन नाम लानानै सोरबा त्रिपुरा होनजाबाय सोरबा डिमासा होनजाबाय सोरबा कक बरक होनजाबाय बायदियानो बुङा माने सोरबा सनवाल होनजाबाय सोरबा थेंगाल होनजाबाय सोरबा देउरि होनजाबाय दिनै जोंखौ अबेबा मोनसे समाव 600 years जोंनि बे इतिहासाव जोंखौ बोखावदों रुल खालामदों बोखावदों जोंखौ सिफायदों दा बेखौ ज' खालामनानै बाथौआरि खालामनायनि जि बिराद गिदिर सिमां बियो असम्भब नङा बियो असम्भब नङा बेखौ जुदि मोजां प्लेनिं लानानै मोजां स्कलारफ्रा मोजां सान्थौ लानानै जुदि खामानि मावलाङो 1000 बोसोरनि गेजेराव आङो 100-200 होनला 1000 बोसोरनि गेजेराव जोङो समग्र बै समनि 5000 yearsनि इतिहासखौ जोङो रिपिट खालामफिननो हागोन मख'नाय जायोदि जोबथा साननि गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिसिनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो सोनाब बंगनिफ्राय फैनाय बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो আজি মহাকালী আমার ফাউন্ডেশন ডে 26 মানে ফাউন্ডেশন ডে গতিকে ফাউন্ডেশন ডে হিসাবে উদযাপন কৰিছে ইয়াৰ লগতে আজি বাথৌ ধৰ্মৰ বিষয়ত এটা মুকলি আমাৰ বুদ্ধিজীৱীবিলাকক লৈ মানে ইয়াত এটা আলোচনা চলিছে মানে চৰ্চা চলিছে বিভিন্ন ধৰ্মৰ মানে ব্যক্তিসকলক ধৰ্মগুৰুসকলক क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव जोहोलाव दैमालु गेवलां गेलेग्रा फोथाराव अल आसाम सकबल गौथुमनि बानजायनायाव आरो जोहोलाव दैमालु क्लाबनि हेफाजाबाव खुंफुंनाय गा नैथि दुलाराय आसाम बिकि आलसारि आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी गोसोखां सकबल टुर्नामेन्ट बादायलायनाया 15 मे अक्ट'आव गोजोनै गोजोन जोबलाङो 14 आरो 15 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय दुलाराय आसाम सकबल टुर्नामेन्ट बादायलायनायनि जोबथा फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव गुवाहाटी लक्ष्मी क्लाब आरो कामरुप मेट्र'नि गेजेराव मोगा-मोगि जायो आरो कामरुप जिल्लाया देरहासार जायो मख'नाय जायोदि खुंगा नैथि दुलाराय आसाम बिकि आलसारि आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी गोसोखां सकबल टुर्नामेन्ट बादायलायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बैसागु बिदाय फोरबो हाबाफारिबो खुंफुंनाय जायो बैसागु बिदाय फोरबो हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै थांनाय बावैसो सान सिगां राजस्थाननि जयपुराव खुंफुंनाय श्रिया मिस इन्डियानि बिउटि कन्टेस्ट बादायलायनायाव नैथि रानार्सआप मासि आवग्रिनो हानाय क'क्राझार जाम्फै बारनाय गामिनि थागिबि दैजि बसुमतारीखौबो दुंब्रुदै बरायो प्राइमारि बीपीएफ निफ्रायबो बिथांमोना बरायनो नागिरदों आमगुरि प्राइमारियाव मिस दैजि बसुमतारी बिथांखौ आर'नाइजों बरायनो नागिरदों बान्था मोनबोनायनि थाखाय आखाइ खौना हो बयबो बर' गुदि फोरोंगिरि आफादनिफ्रायबो बरायनो नागिरदों बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो जोंहा दंबावो जोहोलाव दैमालु क्लाबनिफ्राय बरायनो नागिरदों मिस दैजि बसुमतारीखौ सरि माइगं बाथौ फरायसालिनिफ्राय बरायनो नागिरदों आथिखालाव जौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियै आसामाव एनआरसि सोदांनाय हाबाफारिया सोलिफुबाय थानाय समावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाय जायो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि निरन्जन बरुवानि मासि सामलायनायाव जिल्ला बेंगिरि सावराय जथुमनि नब्लाङाव खुंफुंनाय एनआरसि सोदांनाय हाबाफारिनि सायाव सावराय जथुमनि हाबाफारियाव गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि गागि नोगोरारिफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि निरन्जन बरुवाया बुङोदि आथिखालाव सोलिबाय थानाय टाइप 3 एनआरसि सोदांनायनि जोबथा फाइनाल ड्राफ्टखौ फैगौ 30 जुनाव फोजोबनाय जागोन होननानै बुङो आरो
बिनि थाखाय मोनफ्रोमबो एनआरसि केन्द्रफोराव नांगौ बायदि रैखाथिनि राहाखौ गोख्रों खालामनाय जादों होननानैबो बुराया बुंबावदों। সজাগতা সভা কৰিলোঁ আপোনালোকে ইতিমধ্যে জানে আৰু 42 দিন আমাৰ এতিয়া ড্ৰাফ্ট আমি আজি বিতংভাৱে আলোচনা কৰিলোঁ। আমি ৰাইজৰ সজাগতাৰ বাবে বহুতো কথা ক'লোঁ। বৰ্তমান আপোনালোকে জানে আমাৰ 97টা NSK আছে, তাত সকলোতে আমাৰ ভেৰিফিকেশ্যন চলি আছে। প্লাছ আমাৰ কোকৰাঝাৰ টাউনৰ সদৰতো 4টা FTVC চেণ্টাৰ আছে, তাতো কাম পুৰাদমে চলি আছে। হোপফুলি আমি এই 31 মে'ত গোটেইখিনি ভেৰিফিকেশ্যন ষ্টেজৰ কামখিনি সম্পূৰ্ণ কৰিম। ছিকিউৰিটি আমাৰ SP মহোদয়ে এতিয়াই নহয়, যেতিয়াৰ পৰা NRC আমাৰ কাম হৈছে আৰম্ভণিৰ পৰাই, তেতিয়াৰ পৰা আমি NSKত আমি ছিকিউৰিটি ৰাখিছিলোঁ। আৰু আপোনালোকে জানে যে মাজতে NSKবিলাকত কাম নহৈছিলে, আমি বেলেগ চেণ্টাৰলৈ আহিছিলোঁ, চাৰ্কল অফিচ ইত্যাদি এনেকুৱাবিলাকলৈ। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 22थि गायसनथाय सान फालिनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय। खुंगा नैथि अल आसाम बिखि आलसारि आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी मेमोरियेल सकबर्ड टुर्नामेन्ट बादायलायनाया 15 मे अक्ट'आव जोबलांबाय आरो NRC सोदांनाय हाबाफारिनि सायाव क'क्राझार जिल्ला बेंगिनि मावखुलियाव सावराय जथुम खुंफुंदों। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।